प्रमोद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथांनि सरकारा इरिगेशन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40 टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमोद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना बयखौबो एसडि एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर बबे जायगानि बबे नलबारिनि बबे कामरुपनि बबे गुवाहाटीनि बबे बङाइगावनि बबे सनितपुरनि धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन। बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। बे लिस्टआव जाफोरा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। दा 100 कोटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों। दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोनदोंमोन बे फैसाखौ। नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला। दा फैसाया फैबाय प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो। दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम जिएम एमसिएलए बा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानगोन नङा होमबा? एसेबां कोटि 100 करोड़निबो बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों। बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै। अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अब्ला गमामायैनो प्रमोद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमोद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन? मानसिबो बोरै जागोन? गिदिर गिदिर बिल्डिं गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर गारि बिटिसिनि मानसिया बिटिआरनि मानसिया प्रमोद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा नामा? खामायनांगोन। बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन। अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो थिकादारफोरनो जों नुगासिनो दं लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा। प्रमोद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ गुदि तथ्य दं बिदिबाय। दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै। रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा? रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा? 140 करोड़निबो बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजायालाखिनो ओरैनो थाफिनबाय नङा होमबा? मानो थाफिनखो? मावनो गोनां गोबां खामानि दङ। नांगौबा एक्स एनडिबिफोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 करोड़ गारना हो, आइबिएस खालामनानै हो, स्टुडेन्टफोरनो आइबिएस खालामनानै हो, गैजारोङिफोरनो न' बानायना हो, स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो। 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो? बेफोरथ' सैथो खौरां। माबायानो दङ नै माबायानो दङ नै आं नोंथांमोननि सायाव होगोन 140 करोड़ फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों। आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों नै थांनाय दाख्लैबावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन दिल्लीनि अफिसारफोरा आइपिएस आइएस अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनस लिरनानै हरदोंमोन।
दा बे माइलेजखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा सिखार जादों जे बे माइलेजआ नंगौ, फाइलाव आंबो नुदों। खोथाया नङा होमबा? आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा? दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय, नोंथांमोननो होगोन। बेखौ मोनबाथ' जों मोजां, पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां, जानोसो नांगौ। मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ, स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ, एनआइटिफोरा जानांगौ होननानैसो बुंदों। नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों। दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय बे लेखाया नंगौ माइनसआ। दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय। निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों। दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा इउपिपिएल दोलोनि आं सुथुर नङा। खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों, बायजोनि मानसियानो मोननाङाथों होनना बुंदों। कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो, सेलादार बेलादार रायजोफोरानो, थिखादारफोरानो मोनथों, बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों। बेयाव माने मेगन सायो। नों मोनथों, आं मोनथों, सोरबाया मोनथों, आं मोनाब्लाबो, नङा होमबा? बेखौसो दिनै बुंदों। बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर, गिदिर गिदिर बिजनेसमेना इस्टाब्लाइस जानायखौसो जों दिनै लुबैयो। मालायनि रावखौबो दा बानायबावदे, उनाव लासै जालांगोन। गावनिखौ बानायदो होननायनिसो जानोसै। आसुरित सुइजारलेण्डआ जोंना। आयु बेजों फैनानै बेजों फैनानै गोरोन्थियावनो मिस्टेक जाबाय आंनि आन्दाजाव। नोगोद गाज्रि। अखानो दै गोजा हाब्रु गोजा हाखर गारियाव बिदि सलायबोदों आंखौ जाबाय। माथो खालामदों? आयु सयस भगबान इसोर आफा जिजास दारि गोलाव। बेजों फैनाङामोनलै, सेस जाजोब्बाय। आं लामाखौ जाजोब्बाय सानदों। लामाया जासिगोनदां, एसे बारा गोबाव नांला, सम नांबावगोन एसे जागोन बेयो। थाब थाब बानायखाबा नैबे एरियानिखौ मोनजोबगोन बहतखौ। मानो होनबा 5 बोसोर थांसिगोन नालाय।